थासुमलिखौ जायोना जायासै थासुमलिखौ जायोना बे थासुमलिखौनो ममबाथिजों फैदों जोंना फरेनारफ्रा मिथिबाय वाव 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 what is this candle जाहैबाय आरोखि ममबाथि नङा बियो थासुमलिसो नङा होमबा ओमफ्राय बे थाम्फैखौबो जोंना बे फरेनारफ्रा मा होनफैदों सानसेखालि वाव Mosquito also comes by taking torchlight at night in BTC जाहैबाय थाम्फैफ्राबो torchlight लाना फैयो मोनायाव BTCआव जाहैबाय थाम्फै नङा बियो सानख्रेमासो थालिया गोरोन्थियाव जायो लामा ससेयाव माने सानसेखालि फिसायनि बाइकआव सासे हिनजाव गाखोफादों बेस्रा गारि मोनाखै अके गारि मोनाखै नालाय गामिनि नालाय ओइ आदा होननानै लाखिबाय आरोखि हिनजावा बेबो गामिनि नालाय सिनायनो लाबोफाबाय गारि मोनाखै बेस्रा हिनजावा बोरै जाखो बबेनिफ्राय फैखो जाहैबाय आरोखि बबेनिफ्राय फैखो लामायाव फैदोंमोन होननानै मिथिबाय गोरोन्थि बुजिनांलाया नङा होमबा लामायावसो लाबोफादोंना बेस्रा नङा होमबा अननायनि गेजेरजों बांद्राय गोरोन्थि बुजिनाङा आरोखि ना थालिया दा बिदि जाबाय मायबा बबेनिफ्राय फैखो थालिया दा गोरोन्थि जाफ्लाङो नङा होमबा अमा बैसा दान खोमसि हराव फिसायखौनो दंफां मुरा सानफ्लाङो गिनानैबो खारो बबावबा फिसाया हासुनो ओंखारदों सानसेखालि मिथिबाय थाल गैया हिनजावा आन्द्रा गुन्द्रा जाबाय दरा थुब्ला नारनानै ओंखारबोबायना आथिङाव थ्रोबाय आयौ जाहैबाय आरोखि फिसायखौनो मिथिबाय जायो गोरोन्थियाव दान खोमसिना नुवा अमा बैसा हराव गोरोन्थिया जायो थालिया बयबो आखाइ खबगोन बिबिख्रुइ बायदि सुम्बुक बायदि अजारु नोंनि महरा स्टाइलफोरा बियो रिलिज जाथ'वाखै जासिगोन शुटिं सोलिगासिनो दं होमबाबो आं खननोसै अके दिस इज भेरि निउ बियो बिराद गोदान मेथाइ अननानै बयबो आखाइ खबगोन मोसागोन बिबिख्रुइ बायदि